नै नाना फैबाय खान' आबौ फैबाय आयौ बेना मालाय गेलेखांबाथाय दोनजोबलायो बिदि जेहाफ्रा माजों जेरै गोलैजोबखानाय नै सोगोमलायनायसो दिनाबो होमबा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय गोदान माने बेनोसै दैलि ब्लगाथ' मा जायो बेनो बे न'आव थानायानो आरोना न'आव थानानै जा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानो हायो खालामलांबाय थानोसैलाय नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय दिनाथ' नै सान्दुंथ' गैया ओमफ्राय दोमैलुलु जानानै दं आरो ओमफ्राय खोरोमलागासिनोबो मोनायावथ' बिराद अखा हादों खोरोमद्लि बिरादनो आं बे खोरोमनायखौ बिराद बायो माने गिनोबो ओंखारो मानो ओंखारो माने गोलोमफ्रुजोबो बे समावथ' फेनबो होजाला माबो होजाला लाइटफोरखौबो इनभार्टारफोरखौबो खोमोरलाजोबसै नालाय ओमफ्रायहाय दासिन गरम मोनसै बोरैबा हबनो गिनायजों मानायजों बांसिन जायो आरोना गियो आङो ओमफ्राय बोरैबा मोनो आरो जायखिजाया बाथारो आं बे अखा खोरोमनाय बुस्थुखौहाय जायखिजाया माथो खालामनो बोथोरानो बिदिनोखाबा नङा होमबा बानानैलाय मा जानो लोगोफोर नायलांबाय थादो दिनै ब्लगखौ आं मा शेयार खालामलांबाय थादों थुदो होमबा ब्लगखौ जागायजेन अखासो हाबावलायबाय नै फुङावनो ओरै फैद' मामे नै आयौ नै जाफैद' नों मा जागासिनो नै बेरे फुंजानि ओंखामखौनो खब'थामल' जादों आरो बेखौसो जागासिनो मा होनदों सबाय रुगासिनो नै बेयावहाय नै बानलु थाइसे होलायनानै नै दाउ बे दाउजों सबायजों जागोन आरो नै साहा फुदुंसैलाय साहाया बिबारनि साहा लोंसिगोनलाय आरो मानसिफ्रा नै कालार ओंखारहांबायबो नै बे ब्लुआ नायगोन माबायदि ब्लु टिया बेनो आरो नै दाबोनो जामाखै एसेल' होनानै लोगो नालाय बेसेबांबा बुरजा दंखायो बेयाव सानैनि दङ 6थासो होबाय खोमा आङो बिबारखौहाय गुफुरबो ओमफ्राय ब्लुबो दा कालार ब्लु जाजोबगोन बे आरामनो मा गेलेलायखो इमलि आचार 3 गोजौ जाखांबाय नोङो ओमफ्रायहाय दा नै आरो गेलेबावबाय नै बेखौनो रुटिखौ माबा माबि खालामना होदोंमोन आङो मा खालामनो मा मानो जायो अखा हानायावहाय बेखायनो नै मुरि सिगाङावहाय दालिजों गेलेबाय ओमफ्राय उनावहाय मुरिखौ दोनै मुरिखौ जायो आरो बियो बिदि नै बेयाव सामस खालामना होबाय बेजोंनो टाइम पास खालामना होबानो उफाय गैया बेखौ मा जाखो रुटि नानोसै ना होना बालायबाय देनोसै बेखौ बाथोन देनोसै नै मामि बेखौ बाथोन देजायो न' बाथोन दे बेयाव बाथोन दे आयौ मस्लाखौ नै मा गेलेनाय होनो बेनोलाय नङाबा गेलेग्रा बुस्थुजों गेलेखाया बियो ओंखायनो जानला मोनला बिदिसो होनांगौ जायो आरो बेनो बायदिसिना गोसोखाङो नङाबा टाइम पास खालामनो बियो बायदिसिना नायनो मानो ओंखायनो बेजों गेलेहोलाबायो बेखौ नै दे नादो दे बेखौ बाथोन देदो नै नाना फैबाय खान' आबौ फैबाय आयौ बेना मालाय गेलेखांबाथाय दोनजोबलायो बिदि जेहाफ्रा माजों जेरै गोलैजोबखानाय दाखार नै दाखार फैगोन र' फैगोन नै बेयाव गोलैयोना बेयाव गोलैयो नेथ' दे दसे नेथ' मिन्थिबाय दसे नेथ'दो दसेनो फैगौ ओरैजों फैगौ बेलाय ओरैजों फैगौ दे मिन्थिबाय फैगौ नों नेथ' दे दसे कन्ट्रल दसे नेथ' दे दल' नेथ' नांगौ बिदिनो र' थांना आयै गोलैयो नुबाय नों बुजिथारा ना आयै हास्लाबखाया फैगौ सोर मा जाखो लाबोआखै लाबोदोंदां फैदो नायनोसै फैदो लाबोआखै ए लाबोआखै लाबोगोन नाना लाबोगोन होनदों र' नेनोसैनो दे नेदो दे नेनोसै
औ नेदों दे र' बिलाइ फैबाय हनै नाम लाबाखै होननानै गाबदों आरो बिदिसो नामाबो बिना लादुसो ओमफ्राय हाथाय गेसावल' जा क्रिमि जा बुरिया वाव सोनलायबावदों खुसिया बाब जाखोमालायबावबायसो नोङो आयौ सन्देस मालायसो नायनि जिरायनानै जादो जिरायनानै जादो र' आं जिरायग्रा लायनि जिरायनाङा र' आं नोंनि जिरायग्राखौ लायनि बेयाव नांहैगोनहाय बोरैबा आयौ हनै बेहाबो जाखोमाबावबायसो हनै चिप्स लाबोनानै हनै दाना हनै चिप्स जाखोमा फैदोंमोन हनै आब'ना आयै गोलैबाय नै देरनानै जादो जाखोमा फैयोहाय आब'आबो ना बैजोंसो न'सिङाव थांनानैसो जाखोमाहैबावोथ' जाखोमाहैयो आबौआ जाखोमाहैयो दिनैसो नुदों बियो नोंखौ जाखोमाहैदों आबौआ फ्रक जाबाय एम्बु जादोंनो गावना फ्रक एम्बु फ्रक जालायो गाव बेखौ जाखांबा गावनियाव फैसिगोन बाल बे दा औ दाना आयौ हाखु दाखु जाथारदों ये नानाखौ थेंकिउ होनदो टुसो बेना थेंकिउआ टु जाला बेखौ नाना जाजोबसै मालाय हनै जाजोबा जाजोबानो हनै जाजोब्बाय हनै गावनिखौ जाजोब्बाय नानाया जों गावनिखौबो दोननो हाला नै गावनिखौबो दोननो हाला गावनिखौबो लुबैबाय दोनथ'लायो थांसैलाय लाबो हनै पेकेटखौ नों लादो दे पेकेटखौ लादो दे जाबाय नाना मोनजाला हनै लाखाजोब्बाय हनै आखायाव आस्थे आथे जालायो आथे औ गोलैगोन ना नङाबा दे सेराव जिरायदो टेबोल लाबोनोसै आङो दे जिरायदो बेयाव मोनबाय नै आराम सबाय दाउ बेयाव मा सोमनानै दोनदों आङो बेसर गोसोमबो ओमफ्राय पस्ट' ना मा होनना बुङो बेखौहाय गुफुरखौ ओमफ्रायहाय नैबे काजु बादाम बेखौ सोमनानै दोनथ'बाय दसे उनावहाय गासिबो बेखौहाय ग्राइन्ड खालामजोबनांगौ दं बेखौ आङो कारेन्ट गोनाङाव मावनानै लाखानोसै सानबाय नै फुरा ग्राइन्डाराव होजोब्बाय आरोना पियास नै सामब्राम गुफुर बानलु संख्रि एसे होबाय ओमफ्राय दहाय सोमनानै दोननायफ्रा बेखौ गासिखौबो होजोब्बाय बेवहाय बेखौ थारमाने आं माजों जानो नागिरदों नै बेजोंहाय मैफ्राय आलु ओमफ्राय बे संनोसै दा बेखौहाय खालामग्रोनानै लानोसै आङो बे ओंखामखौलाय मानो दोनबाय थाबावखो दे आं जागोन दा जागोन माने लोगोफोरा आंथ' मैयाहाय मोनसे ब्लगावहाय माने माबा खालामदोंमोन फेसबुक प्रब्लेमनि खोथा बुंदों नालाय ओमफ्राय बे प्रब्लेमाथ' हारसिङै सल्भ जाबाय आरोना जानाया आरो बिनि उनाव मोनसे आरोबाव इसु फैना होलायबाय दा बेखौसो रागायानो मा जानानै दं आङो फेसबुकखौनो ओरैबायदि रागा जोंनानै दं आङो माने मोनसे उनाव मोनसे एखमबा नायनोबो बालायलाङो जै नायाबाथाय खेबसे नायाबाथाय मा जालांगोनलाय ओमफ्राय स्रय माइनास जानानै थाजोबगोनलाय आरोना बेबायदि जानानै थायो ओरैबायदि दिगदार बे बुस्थुआहाय खिन्थु हाबनानै एसे माबानोबो लुगैबाय जागोन खोमा होननानैबो सानबाय खिन्थु आरोबाव बेबायदिबो जानानै होबाय थाबाथाय एसे गोसाबायो आरोना दा बेबायदिनो जानानै दंलाय इसु फैनानै दङलाय ओरैबायदि बुरजा भिउसावसो बेबो
माबा इसु फैना होलायबाय आरोना दा मा जायो आङो मोनसे रिकुवेस्ट हरदोंमोन बेनि उनाव जुदि साननै सानथाम नेबावनोसै होमबाथाय आङो दाननांसिगोन आरोना बेखौहाय बे भिडिअखौहाय दा बेबायदिनो फेसबुकजों इउटुबजों बहुत डिफारेन्स दङ बेबायदि कपिराइट माबा राइट बिदि फैलाबाय थायाना ओरैनो माबा माबि डिसक्रिपसनाव होना होआबा नङा होमबा मिउजिक लागायदेरलाबायबा ओमफ्राय बिदिबा फैगोन खोमा फैनाया खिन्थु आंना दासिमबो बेबायदि जाफेराखै आरोना कपिराइट फैबाबो आङो दानफिननानैहाय माने बे मिउजिकखौ दानबानो जायो आरो जेबो नङा ओमफ्राय भिडिअआथ' थायो होमबाबो खिन्थु बेना दानथारनांगौ जानानै फैयो फेसबुकना ओमफ्राय बिदिखायनो एखमबा बालायलाङोबो आरोना जायखिजाया मैयानि जा प्रब्लेम बुंदोंमोन आङो बे प्रब्लेमाथ' हारसिङै सल्भ जाबाय ओमफ्राय दा मोनसे गोदान इसु फैना होलायबाय आरोना दा सोरखौ नायहोनो हारसिङैनो खालामनानै लायाबा उफाय गैया मारै मारै ट्राइ खालामलाबायनांसिगोन आरोना मारै मारै जायो नायनोसै दा मा जायो नै बोथोराबो खोमसि जालायबाय फिसालाखौबो फुथुबायसो आङो दा बिराद दिगदार खालामबाय थादोंमोन ओरैबायदि दहायनिफ्रायनो दा फुथुनानै दोनथ'बाय आं बेखौहाय दै एसे होनोसै बांद्राय नाङा सरि एसे ओंखाम मोनखाजोब्बाय जानाया लाबोबाय आङो गोथाव जाबाय हाब्राबो जानांगौ हाय फिसालाखौ फुथुनानै दङ ना जानोसैलाय खाब दाबायनो दिनैसो फार्स्ट टाइम जाफेरदों आङो बेबायदि मैफ्रायजोंहाय सुरसुरि ना मा होनो जायखिजाया दाङाजोंसो जानो सानगासिनो आङो न'आव दाङा दङ नालाय बाबाया लाबोना होफैबाय बेखौहाय बेजों जानांबाय आरो गावसोरनाथ' सबाय दाउ जाबोसै आं गेजेर खन्दावनो सिखारना होलायबाय नायदो आखाइफ्रा जालायबाय आरो जाफुंजोबनो मोनाखै सिरि मोनलायबाय दसे सिरि मोनो थाफैयाबाथाय औ दे अखाया स्राय हानानै थांगुलायबाय दहाय एकदमबारे ज्राव ज्रावनो ओमफ्राय दा बेलासिगुलायबायसो आरोना बेलासियावसो नै आङो लाफिननो सम मोनलायबाय ओमफ्राय आङो थारमाने मैयाहाय मोनसे जिनिस नुदोंमोन आरोना सासे बै माबा दङना मुलि हरग्रा आबो चम्पा नङा होमबा चम्पा बे मुलि हरग्राया ओमफ्राय बेनावहाय मोनसे जिनिस नुदोंमोन आङो बेखौ नोंथांमोनजोंसो आङो शेयार खालामनो सानदों आरोना र' आंबो नायनि थारमाने सुगारनि मुलि होननानै बुंदों आरो सुगारनि दाथ' बयहाबो बांसिनानो मानसिफोरा डायबेटिस जायो नङा होमबा ओमफ्राय डायबेटिस जायोबाथ' बयबो माने मुलिखौथ' जाखाथारनांगौ जायो उफाय गैया नङा होमबा ओमफ्राय खिन्थु गोबाङानो मेरलायानो माने मुलि जानो बायोना जेन'बा मुलि जाबाय थायो नायखौ जेनेबा लाइफ टाइम मुलि जानांगौ जायो नालाय डायबेटिसनिफ्राथ' ओमफ्राय बिदिखौ बायो नङा होमबा मा जागोन मा बेरगोन बेबायदि मुलि जाबाय थायोब्ला होननानै बिदि साननाय फैयो नङा होमबा ओमफ्राय उफाय गैया एखमबाथ' जाथारबाथ' जानांगौ जायो दा सोरबा जायफोर मुलि बाहायनो बायो आरोना दा बेबायदि नेचारेल बुस्थुफोरजोंनो माखासे कन्ट्रल खालामनो हानाय बुस्थु थायो आरोना दा बेखौनो मैयाहाय आङो भिडिअआव नुदोंमोन दा जोंनाव जे जिनिस दङ बे जिनिसा नंगौना नङा जायफोर बे भिडिअखौ नुदों बे आब' चम्पानि बे मोनसे भिडिअखौ डायबेटिसनि बे मोनसे मुलि बिलाइ माबादों आरोना बे देखायदों ओमफ्रायहाय बेयो नंगौना नङाथाय माने कमेन्टआव आं बेखौनो बायदि मोन्दों आरोना कमेन्टआव सोरबा बे नामनि होननानै बुंहरदों इनसुलिन प्लान्ट होननानै बुङो ओमफ्राय जोंनि बर'आव मा होननानै बुङो बेखौथ' मोनथिला आङो ओमफ्राय जायखिजाया बर'आवहाय सोरबाया बेबायदि बुंहरदों आरोना दा जोंनाव जे बिफाङा दङ बेखौहाय ओमफ्राय आं बेखौनो नायनो सानदों दा बेथ' जानायाव एसे गोखै होननानै बुंदों दा बेखौ आंबो जानानै नायनो बे गोखै नंगौना नङा जोंनाव जे जिनिस दङ बे जिनिसाहाय गोखै नंगौना नङा बेखौ नायनि आरोना आङो र' बेयाव दङ नायनि आं मेरला दङमोन जोंनावहाय ओमफ्राय थांबाय थांजोबखोथाय र' नायनि ओइ नैबे ना बिफाङा नैबे आं जानाय नायनि र' बे बिलाइखौहाय औ सुनानै जानो नायनां दा गोखैबासो नंगौ आरोना बियो बेबायदिनो नुदों बिफांखौथ' र' आङो बेयावहाय स्क्रिनशट होनानै होगोन बेहाय भिडिअखौहाय मोनोबा र' जानाय नायनि आं बे नंगौना नङा नुवाखै गोखै नङाथ' बियो ए हाग्रानिसो बियो ए बेना गोखैनो औ बेना गोखैसोनो बेबायदि नुदोंमोन आङो हा औ बोरैबायदिसो बुरि थखन होननानै बुंहरदों नालाय
मिथिबा ओंखायनो जोंनाबो बे बुरि थखन नालाय बेखौ जानो नायदोंमोन आङो ओमफ्राय सोरबा माने कमेन्टआव लिरना हरदों आरो ना बुरि थखन होननानैहाय बुरि थखनसो बियो होननानैहाय बेखायनो जोंनावबो बुरि थखन दं नालाय बेखौ जानो नायदोंमोन आङो खिन्थु गोखै नङा आरोना बे जानो नायनायावहाय मोनथिदों बे गोखै होननानैहाय ओंखायनो टेस्ट खालामनानै नायबाय आङो नङा होननानैहाय माने बिलाइआ बेजोंनो एखेखा ओंखायनो आङो सानदों आरोना इनसुलिन प्लान्ट दाहाय बेखौनो बुङो नामा होननानैहाय दा नङा आरोना जोंनावहाय थानाया बे नङा माने सुमु दं होननानै बुंखादोंमोन जायफोर नङा हाग्रानि जोंना हाग्रानिसो नायो जोंना हाग्रानिसो आरो बे हाग्रानिया नङा जाहैबाय न'निबो थायो खोमा मिथिला जायखिजाया सुमु गैयै जायोनो आरोना न'नियाहाय बे गोखै टेस्टआवहाय गोखै मोनो होननानै बुंदों औ बेसो सुमु बे हाग्राया सुमु बै गाव जानाया सुमु नङा प्लेनसो बेनो आरो दा बेनो आङो सोरबा जुदि नुवाखैबा ओमफ्राय बे भिडिअखौ नायबानो जाबाय आङो जेने मोनाबायबो आं बेयावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं